गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेलासि समनि गाहाम हामलायथि आङो बावहरदों। दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि, गाहाय नेहाथारि, लोगो गाहाय नेहाथारि आरो जिल्ला एबसुनि गासै टिम जोङो हरखाबै ससियेल मिडिया बा दिनै खौरांगिरि मेल जोङो हरखाबै लानो गोनां जादों। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्ला हेडक्वार्टाराव जे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जे हानजा सुरनाय बा रेलि जे हाबाफारि जों क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायजों जोङो बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जोङो दिनैनि रेलिखौ जोङो जागायदों आरो बे रेलिया मोजाङै मोजां जाफुंसारनाय नोंथांमोनहाबो दिनै जोंजों थाफानानै नोंथांमोनहा मिथिनो मोनदों आरो बे रेलिया जोङो क'क्राझार हायार सेकेन्डारि माल्टिपार्पसनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो फोजोबनाय बे थांखिखौ लानानै जोंनि बाहागो लानाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आरो एबसुनि बिबानगिरिफोरखौ लानानै बे हाबाफारिया जादों आरो जोबनायथिंहालागै जे दिनै जे इन्सिडेन्ट जाबाय जों जायफोरखौ जों माब्लाबाबो सानाखैमोन जे हरखाब प्रग्राम जोबनायथिंहालागै जोङो दिनै बयबो नुबाय जे सासे सुबुं गेजेर खालायगाव रामफल बिलनि होननानै जों मिथिनो मोनदों। बिथाङा गावनि मोदोमाव जों हमनानै लादों बिथाङा हयत'बा बबेबा खनायाव थांनानै गावनि देहायाव पेट्रल लुनानै फिन आरो बे लांगोनायाव फैनानै फोथाराव फैनानै हरखाब बेवहाय अर सावनानै लानाय बे थासारिखौ जोङो नुदों आरो बेवहाय पुलिस प्रसासननिफ्रायबो मैखोमै दङमोन आरो बिथाङा सानजा फारसे जोबथारनोहालागै दङमोन, जोङो सोनाब फारसे जोङो दङमोन। दा बे हिसाबै जोङो जे बाथ्राखौ जोङो नुनानै जोंबो दुखु मोननाय फोरमायदों। गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ लानानै जे सोमावसारबोबाय, आलादा रायजोनि बड'लेण्ड सोमावसारबोबाय आरो बे सोमावसारनायाव गोबां गनजा रेलिबो जादों, बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों आन्दलन दाबिनायाबो सोलिबोदों। नाथायबा माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव बेफोरबादि जाथाया जाबोफेराखै आरो जोंबो दिनैबो बेखौ जागोन होननानैबो जों साननानै लायाखै। दा बेनिखायनो दिनै बे जाथायखौ नुनानै जों दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो जाखांनायनि उनाव जोङो जेथिया खबर लायो बिथाङा थारैनो जोङो बिथांनि जि देहा सोलेर जों जिखिनि मोनदांदों बिथाङा देहा फारसे बहुद बेमारजों गोदोसोनानै दङ होननानै जोङो मिथिदों आरो नोंथांमोनाबो निस्सय नुबाय मानसिनि देहाया मोजां नङा। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ लाबोनाया आनसलिकफ्रा लाबोदों, इउनिटफ्रा लाबोदों। जोङो बिथांमोनावबो जों खबर लाबाय, आनसलिकआबो बुंबाय जोङो बिथांखौ जोङो आन्दलनाव जों लाबोआखै आरो जों बाहागो लानायखौबो जों जागायजेननायनिफ्राय नुवाखै। इउनिटआबो बुंदों जों बेखौ लाबोनो मोननाय जायाखै। दा बे हिसाबै जोङो बिथांखौ जेथिया बिथांनि देहायाव अर खामनायखौ जों नुनानै दिनै थोंजोङै मेडिकेल कलेजाव लांनाय जाबाय क'क्राझाराव आरो बेवहाय लांखांनायनि उनाव जोंनि आनसलिकनि आफादगिरि रामफल बिल आनसलिकनि आफादगिरि जहर बिथांनि टिमा मेडिकेल कलेजाव जेथिया थाङो आरो बिथांनि न'खरजों जेथिया खबर होबाय, न'खरनि मानसिफ्रा मेडिकेल कलेजाव फैनानै फोरमायफैबाय। बिथांनि अनजालि बिसिया बुंदों जोंनो आफादगिरिया फोरमायदों रामफल बिलनिया जे आंनि देहायाबो मोजां नङा, गोसोआ एसे मोजां जाबाय बायो खोमा होननानै बास स्टेन्डआव थांनानै आं थाहैसै
बे बाथ्राखौ दिनै आफादगिरि जहर बिथांनो फोरमायदों। आरो बेवहाय बिथांमोनहा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जेथिया बरपेटा मेडिकेल कलेजाव लांगोन बे बाथ्राखौ जेथिया मिथिबाय, रेडि जाबाय, अब्ला रामफलबिल आन्सलिकनि आफादगिरिनि टिमा बास स्टेन्डआव थांनानै खबर लाहैनाय जाबाय। खारन सिनियर मानसि बयबो मिथियो, सिनायो। दा बेनिखायनो जेथिया बास स्टेन्डनिया फोरमायदों जाहैबाय, आं क'क्राझार फारसे थांनो होननानै बुंदों। आरो बिथाङा बास स्टेन्डनिफ्राय जेथिया क'क्राझाराव फैयो, नाथाय आन्सलिकनि प्रेसिडेन्टआ बुंबाय, गारियाव खबर लानानै मिथिबाय बिथाङा बिसरगाव मेडिकेल कलेजाव गारिनि थांनो होननानै गारिनिफ्राय ओंखारनानै फैदों होननानै जोंनो मिथिहरहोदों। दा बेनिखायनो जोङो बयबो क्लियार जानांगोन बाथ्राफोरखौ। दा दिनै बे आन्दलनाव फैनो होननानै बिथाङा न' फारसेनिफ्राय ओंखारबोआखै। निस्सयबा बिथाङा हयत'बा क'क्राझार बे फारसे फैफिननायाव हयथ' आन्दलनाव लोगो मोननानै, रेलियाव लोगो मोननानै थांफाखो ना डाइरेक्टयै बेयाव थांनानै बिथाङा लोगो मोनैखो, जों बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायाखिसै। दा बेखायनो दिनै जोंनि जे रेलि हाबाफारि बियो जोबखाबायमोन। दा बे समाव बिथाङा जे दिनै बे थासारिखौ खालामबाय, दा बेनि थाखाय जोंबो बहुद सिन्था जादों। ना बिथाङा देहाया सोलिखायैखाय, ना सोरनिबा थुन जलायनायनि गेजेरजों बिथाङा हयत'बा देहाखौ नायनानै मानानै हयत'बा मा मेन्टेलिटिजों बेबादि खामानिखौ मावनो हाखो, बा सोरनिबा बेवहाय इंगित दं नामा, बे बाथ्राखौ जोङो बुजिनानै लानो हायाखै। दा बेखायनो जों आसा खालामदों बिथांनि जिउआ जाहाथे मोजाङै मोजां फैफिननो हायो। जों बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो क्लियारै जिखिनि बाथ्राखौ जोङो मिथिदों, जोङो न'खरनिफ्राय जिखिनि बाथ्राफोरखौ दिनै मोनदांनो मोनबाय। दा बेखायनो जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दिनै जोङो रेलिनि गेजेरजों जि जाथाया जाबाय, बेखौनो जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोर फोरनिसिम जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायदों। गोजोन्थों।